रायजो राजाफोर दा बिथाङा थांनो ओंखारबाय मादैमोनखौ नुनानै जों बिराद दुखु नांदों ओरैजाय निक्साबो जोङो बाव फैनानै बिराद दुखुखौनो माने बुंस'नो हाला आरोना नोंथांनि बे न'खौ नुनानै गावनि न'आ बोरायबाबो गिजिबाबो गावनि सनानि न' दा थिग बेफोरबायदि जोंनि न'खौबो जुदि देख्रुबा जोंबो बिखा गाबगोन जोंनाबो बिखाया गावगोन थिग बेफोरबायदिनो आब' मादैमोन आयंमोन जेसेबां दङ जों इसेबां बुंनोबो रोङा ओमफ्राय जोंनाव जेसेबां बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया जोङो मिनिहोनो मोजां मोनो मानसिफोरखौ थ' आं दिनै मोनसे आं बयखौबो माने सिनायथि होनो सानदों आरो जोंनि इउटुबनि जानानै ओमफ्राय गिबियावनो आङो बयखौबो जोंनि जेसेबांनाखि बर' इउटुबार दङ आं बुंनि दिनै जोंहा आदा आलफ्रेदा आउट अफ इन्डिया दंहैयो बिथाङाबो जोंनो हरदों नोंथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आदा आलफ्रेदखौ बयबो अननानै खुलुमहरदों आदा आलफ्रेदा जोंनो हरदों बिनि उनाव जोंहा इंलिश मेकार नोंसो मिथियो बिथाङा फारसेबो फैनो हागौ खोमा जों बेखौ मिथिया खिन्थु जोङो जोंनि इउटुबनि थाखाय जोङो बेखौहाय इउटुब टिमावहाय गाव बिथाङाबो डनेसन खालामदों थेंक इउ स' माच एन्ड बेजों लोगोसे जोंहा गोबां जेसेबां बर' इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो बयनिसिमबो बावहरबाय आरो मादैमोननि जानानै आरो जोंनि इउटुबनि टिम जानानै ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जोंनि इउटुब टिमावहाय एक्ट्रेसफोरबो माखासे दङ बिथांमोना पार्सेन्टबो फैनो हागौ खोमा जों बेखौ मिथिया ओमफ्राय बिथांमोनाबो नोंथांमोननो अनसुंथाइ हरदों नैबे जोंजों फैनायावबो बिथांमोना हरफाबावदों ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोना एक्सट्रा फैगोन खोमा जों बेखौ मिथिला ओमफ्राय फैबावगोन आन्दासाव ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो गेमसिनाव हरबावदोंमोन ओमफ्राय गेमसआ आरो मोनसे नोंथांमोननो खिन्थाबावनि गेमसआ नोंथांमोननि थाखाय ड्रेसनि एसे अनसुंथाइ हरबावनो हागौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे दायो आं गिबियावनो सिनायथि होनो फंबाय जोंहा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा नालि सानफ्रामबो खिफिबाय थायो बिनिखायनो नालि उनथिंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो बेजों लोगोसे जोंहा आदा इस्लारि दङ देरहासार इस्लारि फैयो नै खुलुमबाय आदा देरहासार इस्लारि आरो बेजों लोगोसे जोंहा दङ एनिथिं एमजिबो दं नै बेखौ सिनायजोबखायो अके सिथाव खावनानै जायो आरो बेजों लोगोसे जोंहा गोरबो खुंगुर दं बेनावबो चेनेल दङ आरो ओरै पुवार ब्लग दङ नैबे पुवार ब्लग नैबे जाहैबाय दैमु बसुमतारी बिराद जावो बियो मानसिखौ थाम्फै खबथारनानै जाग्राया बियो थाम्फै खबथारनानै जायो ओमफ्राय बेजों लोगोसे दङ जोंहा दा बर' राइडार बिथाङा मट' ब्लगार खालामो गोजान गोजान जायगाखौ बियो देखायो बेखौबो आं सिनायथि होबाय ओमफ्राय बेजों लोगोसे कक' बर' एसामिस चेनेलनि बिथाङा एसामिस चेनेल बिथाङाबो बिराद गोजान गोजान आंजों दाखालि सिक्किमाव दंहैयोमोन नोंसोर नुदों नुवाखै सिफुंखौ सुवा ओमफ्राय नै बे बिथाङा एसामिस रावजों बानायो नाथाय मानसिया जोंनि बर'आनो आरो बिथाङाबो जोंजों लोगोसे जइन जाफैनानै बिथांमोननो अनसुंथाइ होफैफादों थेंक इउ स' माच आरो लोगोसे जोंहा प्रान्जल ब्रादार नायल' नै आब'मोन थाखोमालाय नुदों नायल' सुपार टेंकार फैदोंमोन गासिखौबो नुजोबदों गासिखौबो नुजोबदों फिदिंबाय थाबानो जाबाय जेनेबा दा बर्थमान फैदो फंबाय साफा होनदों ना एमजे फैदो ओरै आदा दङमोन आदा असे हमना होलाय कमेरा खालामखाबाय मबाइलखौ मोनसे हमनानै होदो
जाबाय दा हेलमेटा खुलाय बिनो माने आंबो सोलोंगासिनो जादोंबा जादों होनना बुंदो एक्सपिरियेन्स गैया आं दिनै नैबे गुवाहाटि महानगराव बोरबारि बाथौ फर्टआव जेरैबायदि मोनसे सरकारजों जोंनि बे बर' हारिनि नाख्रेबजानाया 83-89 निफ्राय जोंहा न' बां सरकारनि नासयनायाव बै समनिफ्रायनो गुफुरनिफ्राय लानानै दिनैसिम जोंहा सरकारजों नासयजानाया दिनैसिम दं बिनि थाखाय उपेन्द्र ब्रह्मआ बुंदोंमोन जिखुनु जाया सरकारनि खामानि मावनो गोनां बर' हारिनि माखासे जौगालु खामानिखौ बै समावनो जोंनो मेडिकेल कलेजआनो जा जिखुनु जाया सरकारनि डेभेलप सरकारनि जिखुनु जाया कलेजआनो जा जिखुनु जाया सरकारनि माने अफिसखौ बै समावनो उपेन्द्र ब्रह्मनि सिगाङाव जासिगोन नाथाय उपेन्द्र ब्रह्मआ जेसेबां सरकारा मानो अफिस बादाल हरा मानो जेसेबां कलेज गिदिर गिदिर हरा मानो जेसेबां माने मेडिकेल कलेज हरा मानो बेहाय साफ्रोमबो मोनगोन दे बर' हारिनि अनगायै जेसेबां गिदिर गिदिर माने अफिसारफ्रा गासैबो गुबुन हारियानो जागोन जोंनो बे डेभेलपखौ हरनानै जोंहा जेबो लाब गैया जोंनि पावारखौ जों मोनाब्ला आं दा बेखौनो जेरै बे जाथायाव जेरै बर' इउटुबारफ्रा रावजोंबो गैया आबसुजोंबो गैया बनसुजोंबो गैया जिखुनु जाया बर' हारिनि मोनफ्रोमबो दल हंगदनजों बे बर' इउटुबारानो जा बर' ससियेल मिडियानि रादाब बुथुमगिरि लिरगिरियानो जा रावजोंबो गैया दा जेरैबायदि बे लोब लोब फैनो हादों बिनि थाखाय दिनै बर' बिमा बर' रायजो राजाया सिमां नुदों खैफोदाव बयबो हेफाजाब होलायनांगौ होननानै बयबो थाइसे थाइनै हेफाजाब होलायदों बे हेफाजाब होलायनायाव दिनै बर' इउटुबारफ्रा एडभान्स जों दिनै नुदों जिखुनु जाया समावनो बर' इउटुबारफ्रा एडभान्स माने जों नुदों आरो बर' इउटुबारफ्रा बर' लिडारफोरखौ सोमखारियाबा बेयाव मालाबाबो बर' इउटुबारफ्रा मोजां गाज्रि दिनै रायजोनि जानानै दिनै सोमखारिनाय दायथ'खौ दिनै बर' इउटुबारफ्रा व्यक्तिगत दिनै लिडारफोरजों सोमखारि जानो गोनां जादों नाथाय बर' इउटुबारफ्रा रायजोनि थाखायसो सोमखारिदों नाथाय बर' लिडारफ्रा सानदों सासे बर' इउटुबारा गावनो गोसोजों बर' रायजो राजानि जानायाव बर' इउटुबारनि पार्सनेल माने आक्रमण खालामदों बर' इउटुबारफोरखौ बिनि सायावनो आं बुंनो सानदों जेरैबायदि बे बर' इउटुबारफ्रा उननि समाव बर' रायजोनि थाखाय अराय सम जिखुनु जाया बर' लिडारफोरनि बुंनाय आरो बखिनायखौ हजम खालामनानै मावलांनो हायो जाहाथे बै समसिम बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम मावलांनो हागोन होननानै आरो जेरैबायदि दिनै लैहोर लैहोर फैदों बिनि थाखायनो आं बिदिखौ अराय सम बर' इउटुबारफ्रा दिनै बै समाव उपेन्द्र ब्रह्मआ बुंदोंमोन जिखुनु जाया बर' हारिफ्रा जिखुनु जाया रायजो राजाया माखासे गोसोफ्राव दुखु मोननाय आरो सोंनो गोनां खोथाफोरखौ जुदि बर' लिडारनाव सोङाबा बे सोंनाय फिननायखौ जुदि लायाबा बेयाव बर' हारिया जोबलांनायनिसो लामा सोरबा लिडारा भुल मावोबा बेखौ बुंनांगौ आरो माखासे सोंनो गोनां खोथाखौ सोंनायासो बर' हारिनि लिडारनि माने खामानि मावनो बिथोन होनाय बा सोलोंथाइ होनायसो होननानै दा जों दिनै नुदों बर' लिडारफ्रा माखासे बर' रायजोनि खोथा बुङोब्ला बर' लिडारफ्रा हजम खालामनो हाया बेफोरखौ जिखुनु जाया बर' इउटुबारफ्रा बेफोरखौ बुङालासिनो आं दिनै बर' इउटुबारफोरनि सायाव आं मोनसे खावलायो जेरैबायदि अखा बांखा सोरबा बायदिया दिनै कलेजनि क्लास लानांगौमोन सोरबा बायदिया दिनै बिमा बिफानि मुलि लांनांगौमोन बेफोरखौ दिनै ज्राब गारनानै बे खैफोदाव दिनै फैनो हादों बिनि थाखाय आंनि थाखाय दिनै हाजासे बर' इउटुबारफोरनि सायाव सासे एक्स एनडिपि सारेन्डार जानानै आङो गोजोननाय बिथांमोननि सायाव आङो बरायो आरो आं लास्टआव बुङो बर' इउटुबारफ्रा बर' एकर्ड जानायनि जि सक्ति दंमोन आरो बर' सक्तिनि उनाव दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा दिनै खैफोद जानाय लोंनाय उन्दुनाय दिनै माने खैफोदाव दङ बिनि थाखाय बर' इउटुबारफ्रा एनडिपिनि जेसेबां जेलाव दं दिनै भुटानाव दङ अबेबा जायगायाव दं बिदिनो बर' इउटुबारफ्रा एनडिपिनि जेलाव थाग्राफोरनि थाखाय दिनै माथो होगोन बा बै बर' रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै कालेक्सन खालामनानै सरकारखौ आसा खालायालासिनो जिखुनु जाया आसाम गभर्नमेन्टखौनो जा जिखुनु जाया बिटिआर सरकारखौनो जाया मानो सरकारखौ आसा खालायालासिनो बर' रायजोनि बिमा बिफानि जानानै बर' इउटुबारफ्रा बिदिनो थाइसे थाइनै बर' रायजो राजानिफ्राय खावलायनानै जुदि बयबो हेफाजाब होलायोबा बर' रायजो राजाया सुप्रिम कर्टआवनो जा हाइ कर्टआवनो जा
बिथांमोनखौ बर' इउटुबारफोरनि हेफाजाबावनो केसखौ नांनानै उदां खालामनो हागोन होननानै आङो आसा खालायो आरो बर' इउटुबारफ्रा नाजालांगोन होननानै जेराव थाग्राफोरनि थाखाय अराय सम माने माथो होलांगोन होननानै आङो आसा थियो आरो लोगोसे बेल' नङा जों दिनै नुदों जोंनि बर' इउटुबारफोरानो जा बर' रादाब बुथुमगिरिफोरनियावनो जा बर'फोरनि मोनसे उन्दै उन्दै गथ'फ्राबो केन्सार बेमार आजार दं दिनै भुगिनानै आरो मोनफ्रोमबो लेंग्रा लेंग्रिफ्रा दिनै बर' लिडारफोरनि सोरबा थाबायनो हायै मानसिया दिनै थाबायग्रा मोनाखै सोरबा बायदिया दिनै मेगन नुयै मानसिया ससमा मोनाखै सोरबा अखा बांखानि गेजेराव दिनै लामा बारनांगौ दिनै दालां बारनो हायाखै बेफोरखौ बर' इउटुबारफ्रानो अराय सम खामानिखौ मावलांगोन होननानै आरो बर' इउटुबारफोरखौ बयबो हेफाजाब होलायनानै बर' इउटुबारफोरखौ शेयार खालायलायनानै जाहाथे बर' इउटुबारफ्रा खामानिखौ मावफुंलांनो हायो सरकारनि सायाव बर' रायजो राजाया आसा खालायालासिनो बर' इउटुबारफोरखौ अराय सम हेफाजाब होलांनांगौ होननानै आङो आरो होगोन होननानै आङो मिजिंथियो दा आं फंनैसो देरहासार इस्लारिखौ आं फंनैसो बुंगोन होननानै आसा खालामो खुलुमबाय बयनिसिमबो आं सुंद'यैल' बुंनो सानबाय आदायानो गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबाय